गेटगांखौ फन हरनोसै र'। नाथाय रायगोनसो खोना बियो आंखौ। दे रायबा रायथोंसै आरो आं खोनासंनांखासिगोन। मानो होनबा गोरोन्थिया आंनिनोमोन। गाइखेरखौ फुदुंग्रोनि र'। बाजै, गाइखेरखौ फुदुंगोना नोङो? गाइखेरखौ फुदुंना दोननो होदों आइया। आयौ हाबाब, बे थुनथुलि फिसाखौलाय मानोथ' इसिङाव लाबोलाबायदों? आंनि लोगो नालाय हाबखायोब्रा आंजों। हाबबाबो मा जानो, आइया होसोबाय थायो। आयौ नाङाय मा, बे थुनथुलि फिसाखौ इसिङाव लाबोनाङा गायदे। बारो बेफोरखौ गेटगां आदाखौ फन खालामना खालामाखै हा जोंसि बाजै? फनखौ खालामथ'वाखै र', आं गाइखेरखौ फुदुंखांनासो खालामगोन सानदोंमोन। खालामदोब्रा, मोजां जालायदो, सानैबो अनज्लायना थादो, नांज्लायनाङा खमज्लायनाङा, मिथिगौना बाजै? रुजु रुमुयै संसारखौ जालांदो आरो। औ गायदे, आंबोथ' बेखौनो सानदों र'। सिगां जा जाबाय आरो दा आङो सिगांनि बायदि नंला। गुड गार्ल। आङो फनसो हरनो नागिरदों र', नाथाय गिनायबो मोनदोंसो गायदे। हा मानोसि? गियाबा खम रायखागोन आंखौ बियो। ओरैनोबा दहाय 100 बारसो फन खालामनायावनो रिसिभ खालामाखैमोन। गाव गावनि हौवाखौनो गिबाय नामा सोरबा? गोसोखौ दाद खालामनानै रायज्लायब्रा, जेबो गिनाङा, गावनि मानसै। औ थेवब्लाबो आरो जेबो थेवब्लाबो सेवब्लाबो नङा। फना हर, दानो हर। मा आं आरो थुनथुलि फिसा थानायखाय रायज्लायनो लाजिदोंलै। दे जोङो बाहेरायाव थांसै। लाजियाखैलै, मानो लाजिलाबायनो नोंसोरखौलाय? थेवब्लाबो रायज्लाय दे, हरदो फना, जोंफोरा थांसै। आया, मानो लाजिलाबायनो नोंखौलाय? आरो बे अमाखौलाय मानो लाजिनो? जाजारलै बेबो सासे। फनखौ खालामानिसै आं, माबा बुंमारगोन। हेलौ। मा खालामदों नों गेटगां? मानो नांगौसि नोंनोलाय? न'निफ्राय सोरबा होखारहरबाय नामा? बेनिखायनो जोंहानि न'आव फैबायदि? गेटगां, सरि, सिगांफोर जा जाबाय आरो बेफोर खोथाफोरखौ बावलांजोबदो। आं सिगांनि बायदि नंला। नंगौ गेटगां, गोरोन्थिया आंनिनोमोन, नोंसोरनि नङामोन। हागौबा आंखौ निमाहा होना। गोसो गैया आंहा नोंखौ निमाहा होनो। नाथाय मानो गेटगां? मा नोङो आंखौ दाबो रागा जोंना दङ नामा? मा नोङो आंखौ निमाहा होनो हाया आरो गावगायनि हिनजावखौनो? आया आङो। बेनोथ' मानि थाखाय? मानोना नोङो दासो बेफोरबायदि बुंफ्लादों, ओमफ्राय साननैसोनि उनावनो आरो न'आव थांफिनगोन नोङो। आरो खोनासं, आं एबार दुर्गा फुजायाव आइनो आरो गायदेनो दख'ना होगोन गांसे गांसे। नों जुदि आरो बेखौबो जुदि मेगन सायोबा। मेगन साला आङो। औ आं सिगां सायोमोन, नाथाय दा साला। आं बुजि मोनबाय। आं सोरनो दख'ना होयो, सोरनो गस्ला होयो होबाय था, थेवब्लाबो आं नोंखौ जेबो बुंला। अन्नानै आंखौ निमाहा होना। बोरै सोलायखो नोंलाय मानसिया, बोरै सोलायखो? बाजैनि थाखाय सोलायलांबाय आं। आंलाय सानोमोन जोंहानि न'नि मानसिफोरा रावबो जेबो साना होननानै, नाथाय बिसोर आंखौ बांद्रायसो सैसोना। आइया मोजां मोनो देनाय, थेवब्लाबो बाजै मोना आंखौ बुंला दे, आं मालाबा बुंगोन। बाजैया रायनायखायसो फैदों माने बाजैया होखारहरदों नोंखौ, नङाबाथ' नोङो फैनाय नङामोन। नंगौ बे बाथ्राया। बाजैया आंखौ रायदों, मोजाङानो जादों। मानो होनबा बाजैया जुदि आंखौ रायामोनबा आंहा मालाबाबो साननाय फैनाय नङामोन। बाजैया रायनायनिफ्रायसो गोसोआ सोलायलांदों आंहा। जोंसि, नोङो एबारनिफ्राय मोजां जानोबा जादों मिथिगौ ना? आरो आं नोंखौ बांद्राय मानो रागा जोङो मिथिगौ ना? आं जुदि आइनो एसे फैसा होबोयो, अब्लानो नोङो मानो एसेबां खर' गाज्रि जायो नोङो? आं जुदि फिसाला जानानै बिसोरनो थाइसेबो फैसा होनो हायाबा, आं होनबा मानो फिसाला जागारदों दे? आं फिसालाखौनो जानाङामोन, आं जोनोमखौनो जानाङामोन। बिमा बिफाया गथ'फोरखौ उन्दैनिफ्रायनो खथ' खस्थ' खालामनानै गेदेर गोलाव खालामो, फरायहोयो। होनबा आं जुदि फैसा हाजार खामायनाबो बिसोरनो थाइसेबो होआबा आंहा मा फाब नाङा नामा? नोंहा मा एसेबो साननाय गैया नामा? हा जोंसि, नोंथ' उन्दै गथ'बो नङा नों गावखौनो सानना लायाखै मानो? नोंनि फिसालाया जुदि हाबा खालामनायनि उनाव जुदि बेनि हिनजावा जुदि नोंनो एसे फैसा होनायावनो जुदि गाज्रि मोनो, बखियो, नों बोरै मोनगोन? आरो खोनासं जोंसि, आं गुबुनफोरनि फिसाला रखम नङा, मिथिबाय? दङ बेफोरबायदिबो। बिमा बिफाया उन्दैनिफ्रायनो इसेबां गिदिर गोलाव खालामो, फरायहोयो, ओमफ्राय हाबा खालामनायनि उनावनो सेस। आरोथ' रांखिनि हिनजाव मोनबा सेसखासै। माबा जुदासो जाहोयो। नाथाय गेटगाङा बेफोरबायदि नङा, मिथिबायना? हिनजावनि सिङाव थाग्रा नङा। आं आंनि आइ आफाखौ थैनायालागि अनबाय थागोन, थैनायालागि नायबाय थागोन आं, लागिबा आंनो हिनजावखौनो नाङा। औ बुजिबाय दे आङो गेटगां, आंखौ हागौबा निमाहा हो। मा नों आंखौ निमाहा होमारला नामा? होगोन,
नाथाय नोङो सिगांनि बायदि जानो मोनला जुदि नोङो सिगांनि बायदि जायोना सिगांनि रुपा जुदि नोंनियाव हाबफिनोना आं खिन्थु नोंखौ एबारनिफ्राय निमाहा होला नोंखौ लाखिखाला आं न'आव होखारहरगोन आं मानसिखा बेनिखायनो मोजाङै सोलिना थानोबाथा आइमोनजों नङाबा थांफिन न'आव साला जोंहा आइया सना रखमसोलै मालायनि फिसाफोरखौबो गाव गावनि फिसा रखम अनो नोङो सना रखम बिखुनजो मोननायनि उनावबो एसेबां असान्ति जोंहा आइ बायदि बरावबो बिखुनजो मोननाय नङा नोङो ओंखाम संना होनाय थोरसि सुना होनाय सिथ्ला लामा सिबना होनाय न' लिरना होनाय 100%आव ना बेफोरबायदिया 10%बोसो थाबावा बरावबो मोननाय नङा नोङो जोंहा आइ बायदि बिखुनजो मिथिबाय सनासो जोंहा आइया औ गेबदां आंनिनो गोरोन्थि मारमोन निमाहा होना आंखौ जागोन दे एबारनिफ्राय नोङो न'आव थांनांला मोजाङै मिलायना थादो आरो औ जागोन दे सना हेलौ बा राहुल माथो दहायनिफ्रायनो खबर गैया आंनि आथिङाव सु हाबनायखौबो खबर लालायाखै आरो हामबायना हामाखै होननानै मा नोंनिया हामाखै नामा सना दाबो हामो नामा सोरबा दानो खैथ' गोलाव हाबखादों आंसो मिथिगौ बा खेबसेबो खबर लाया हामदोंना हामाखै होननानै बावदोंलै सना सरि आं माने इसेल' माने गुसुं हाबनाय बायदि मोनदोंमोन आं आंलाय खिन्थाखादोंआनो माथो बेसेबा गोलाव सु हाबदों होननानै सरि दे सना आं सोंफ्लाङासै माने आङो गुसुं हाबनाय बायदिसो मोनदोंमोन माने हामनाय रखम मोनदोंमोन आङो मा दाबो हामाखै नामा नोङो खबर लाबासो मिन्थिगोन ओंखामखौनो संनो हायाखै आं मिन्थिबाय जेबो खामानिखौनो मावनो हायाखै आङो आयु बेफोरबायदि जाथारदों होनबा सना गाबोन नायनो थांगोन दे गाबोनो फैगोन आरो नोङो औ थांगोन दे गाबोनो मा एसेबो सागायाखै नामा सागायाखै मुलिबो जायाखैना आनैयाबो सगावनो थांथ'वाखै माबा दाबो अ दे थांबाथाय मुलि लाबोनो होदे सना होमबा नोङो गाबोन फैमारगोन गाबोन नुसिगोन होमबा नोंखौ औ ओमफ्राय अबेसिम फैगोन नोङो नोंसानि लामासिम ओमफ्राय मानसिफोरा नुबा मा सानगोन नङाबा नोङो आंखौ लांफै ओमफ्राय जोंहा पार्कआव थांगोन आरो ओमफ्राय नोंनि आथिङा नों दंखायो माथो नोंनियाव हमै हमै थाबायगोन आरो एस दे जागोन दे सना होमबा गाबोन खाथां फैमारगोनथ' नोङो आंखौ नायनो औ थांगोनथ' आरो सना ओरैनोबाबो नोंखौ नुथाराखै दे होमबालाय गाबोन लोगो मोनसिगोन दे होमबा सना दा दोनथ'नि दे आङो गामियाव थांनो नागिरदों र' जागोन दे राहुल सना आंनि लाइमोन सना बायथ' दे सना बाय बाय गाबोन राहुलखौ नुसिगोन ओरैनोबाबो बेसेबा नायनो लुबैना दंखायोमोन गाबोन नुसिगोन आरो मारदोंमोन बियो नङाबा सोंगोमोन आंनि आथिंखौ जेखि जाया गाबोन नुसिगोन आंनि सनाखौ आंनिया सनाया एथ'ग्रा मोजां बेखौनो आइमोना आफामोना आरो बिबारि मोना साबबासे गाज्रि मोनखायो बेफोरबायदि अनग्रा हौवा मोननाय नङालै आङो औ सानैबो दंफैयो थास' मोखांजों आरो आंजों दानि थांथ'वा नामा न'आव दसे थाबावनो र' बार गुसु गुसु बारदों माथो दे अब्लालाय थाबानो जाबाय दे होमबा दा लाखिथ'नोसै ना औ दे जागोन दे बा मालाय बिरदाव बा सनियाया नोंखौ गोसोथोदों नोंसानि न'नि अबस्थाफोरखौलाय खिन्थाना लादोंना लायाखै नोङो उनाव गारजाबासो मोनथिगोन र' नोङो दै गावगाया सोङागोलागै खिन्थायालै आं उनाव जुदि ब्रेकआप होबा होथोंसै दे आरो माथो खालामबावनो ओरैनोबाबोथ' आं बेखौ जबरदस्ति मोजां मोनाखैना गोसोथोबा थोआबा आरो माथो बुंबावनो नोंनो हरगोन नालाय बिसा एथ'रा धोनि नोंसा आरो नोंसानि न'फोरखौ नुबाथाय होनाय नङा जांलै नोंजों दा न'नि मानसिफ्रा हरा होनबाबो मा जानो दादि फिसाजोआ आंखौ गोसोथोबायना माथो मा खालामा जेबोखौनो सोङाखै सोंमाराखै नोंसा आफाया मा खालामो नोंसा आइया मा खालामो होननानैबो सोङाखै आरो नोंखौबो सोङाखैलै जेबोखौनो सोङाखै माथ्र न'आव सोर सोर दङ बेखौल' सोंदों ए नों आरो मानसिया हेन्डसामद्रायनाय हेन्डसामखायनो बियो नोंनि थाखाय फाग्लि जादों खोनालै मानसियानो हेन्डसाम सेंग्रानि बिराद फाग्लिलै बियो नंगौ नामा औ आरो नोंलाय खानायखौलाय मानो सिमाखै मा हिन्जावफोर रखम लाखिलाबायदों थाथोलै आपुन कास्टाय होनलाय जे आंना रिसार्जआ जोबनो जाबायमोनलै मेसेज फैबाय जोब्बायसो नामायथाय थै नंमारगौलै थास' मोखां आंना रिसार्जआ जोबमारबाय दा आङो माजों सोनो फैसाबो गैया नोंना दंथ'योबा हरनाय फैसायानो गैया आंनाव नङाबा बे दाउ सनियानियाव बिनाय नायाखै मानो होगोन खोनादे नोंनो गाज्रि मोनगोन खोना रिसार्ज बिबा लभिया सानगोन खोनालै आंखौ नोंना सिमा मा जिअ ना औ मेसेज हरनाय वाट्सआपाव मेसेज थांगोन दे ओमफ्राय नै बिदिबो मोनजाबाय आंनिया रिसार्ज जोब्बाय आं दानो सोथ'नो हानाय नङा आंनि आखायाव फैसा गैथ'वा होनना बुंनाय होमबानिया सोना होगोन खोनादे बियो र' होमबालाय होननाय नायनि र' हरगोन खोनादे बियो फैसा दंसैलै बिसा बिनांगौलै जाख्ल' हागौबा मा थै
दे बिदिब्रा माखौ नायबाय थाखो देनाय आंबो खोनासंनि हरना हरा र'लै र' हरबाय दानिलाय मानो खिन्थायाखैमोन र' आं सोना होनि बै थास मोखां हरमारनो नागिरदों आरोलै नोंनियानो मोजां जाबाय दे बिदिनो नोंना रिसार्ज जोब्बाथाय नोङो रिसार्जखौ बिबाय था आरो हागौबा फैसाबो बि नाथाय दानो बिथ'नाङा दे फैसाखौ हागोन दे बा खाफाला गेवबायलै नोंनिया बे दाव खाफाला गेवमारबाय मा एसे मोजां खाफाल नोंनिया नंमारगौलै साला जानो गैयाबाबो महरा थाथारनांगौ नुवाखै दा नोंनि महरखौल' नायनानै मोजां मोनदों बियो ना नोङो मोजां ना गाज्रि ना धोनि ना जानो गैयि जेबोखौनो नायाखै बियो नायदोंबा नोंनि महरखौल' नायदों बियो नोंनि महरखौ नुनानैनो फाग्लि जामारदों बियो हरबाय रिसार्जआ हाबबाय दे हाबबायना दे दा न'आव थांनानै फन हर बा नंमारगौ दे बे दाव नोंनि थाखाय फाग्लि जामारबाय बियो खाफाला गेवमारबाय होनबा आंनिया देनां होनबा आङो हिनजावनि सायावनो मोनजाबाय थासिगोन खोना न' थास मोखां नों बेखौ लांबाथाय खम सम्पति मोनखागोन नोङो नाथाय हराबा नङा सोरबा सोरबिया दङना बेफोरबायदि फिसाजोफोरा गोरिब न'खरनि फिसालाफोरजों हाबा जालांबाथाय उनाव नुबाबो माथो होआ थांलाय फैलायबो गैयि बेफोरबायदि जाना थायोना जोंनियाबो जुदि बेफोरबायदि जाना थाबा गैलालै होमबानिया आंलाय माथो जेबोखौनो मोनबोनाय नङा फालें सियार सफा गद्रेज सकेस जेबोखौनो मोनबोनाय नङा थै गासैबो बेफोरबायदि जायालै फिसाजोसो बियो फिसाजो गथ' अनखायो फार्स्टआवलाय ओरैनो रागा जोंगोन आरो नाथाय उनाव मोजां जालांबाथाय बा नोंहा खाफाला गेवलांबायलै मोनथिला आरो माबा जागोन बिट्टावा मा मावोबा आं सोंनायबो जायाखै दानो सोंथ'आ दे गासै मोननोबो हानाय मास मोनसेसोनि उनाव सोंगोन ओमफ्राय न'आव सोर सोर दं होनना बुंगोन बावलायलांबायलै आं थास' मोखां लावनायावलाय बियो थाफैदोंसो मामायो माथो दाबो थांनो रोंला आंबो गाज्रि मोनगोन होननानै सोङाखै आंथ' मोजांसो मोनदों दिनै थानायखाय नुगासिनो सानफ्रोमबो बिट्टावा थांखालाय आं खम हारसिं लांदांदां मोनलायगोन गोसोखौ खम दुखु मोनलायगोन आं दायो सोंगोन आं माला थांगोन जुदि गाबोन समफोर थांगोन होनना बुङो मा जागोन आंलाय माथो नुनायानो नंला एथ'ब्रा हेन्डसाम सेंग्राखौ आंनि सनाखौ आङो सिगांनिफ्राय बेफोरबायदिसो हेन्डसाम सेंग्रा नागिरबाय थाखादोंमोन मोनबाय दे र' माथो बिदुआलाय जेबो मावा ना मायो रिसार्जखौबो आंसो सोना होबाय रिसार्ज सोनोनो फैसा गैया बेहा मा मावो आरो ना ओरैनो थायो न'आवलाय जेबो नङा दे मालायबा उनाव मावगोन ना हाबा खालामबाथाय बिसाथ' बिहाबो गैया होनना बुंदोंमोन बोरै जायोबा बोरै सोलियोबा न'खरा बोरै सोलिमारो बिफा गैयाबा बेफोर बाथ्राफोरखौ आं मास मोनसेसोनि उनाव गासैखौबो सोंजोबगोन नाथाय दा सोंथ'आ गाज्रि मोननोबो हानाय ना Wow, so beautiful, Fatih Lahari. नोंखौ मानो एसेबां समायना नुखायो? Wow, नोङो होनबाबो समायनाखा लाफाथि लाहारि बेनि सायाव दिनै एथ'ग्रा समायना दख'ना गानदों बा ओरैबायदि मोजां नुदों एक्ट्रिसाबो हाया आंजों बर'फोरनि एक्ट्रिसाथ' हायानो ओमफ्राय बलिउडनि एक्ट्रिसफोराबो आंजों हाया आं ओरैबायदि माने समायना बै माधुरि श्रीदेबी हेमा मालिनी केट्रिना करिना करिश्मा रावबो हाया आंजों थुदो दानोबा फट' थिखांनो थांसै पचिका आब' अबाव थांनो नागिरदोंलै फट' थिखांनो थांनिथौ फट' अबावलै जायखिजाया थुग्रोना आं जेथिं थाङो नोंबो आंनि उन उन थांफाबानो जाबाय आंखौबो थिखांदो आब' नोंनि केमेराया मोजांथार बेनिखायनो जाम्बिलाय आंबो दख'ना गानो नामा आब' नाङा नों गानाबाबो जागोन दे गोबाव जागोन आरो र' खानाय हहैनि एसे लिपस्टिक लाहैनि आंनि केमेराखौ मा सानदों नोङो हा फिल्टार गोनां केमेरासो मिथिबाय फिल्टाराबो खम दामि फिल्टार नङा बरिया साफा क्लिनखा मिथिबाय नों जेबोखौनो देलायनाङा मिथिबाय ओरैबायदि नोंखौ साफा बिउटिफुल नुखागोन नों आसुरित जाखागोन जेबो काजल लिपस्टिक जेबो फानलायनाङा नोङो पुचिखौ दानो थेवब्लाबो एसे लिपस्टिक फोनबाथाय जारोमरोम नुद्रायगौमोन खोना गुस्थिखौ आं बुंदोंना आंनि मबाइलाव बिराद दामि फिल्टार दङ होननानै लिपस्टिक लायाबाबो लिपस्टिक लानाय रखम जारोमरोम गोजा जाखागोन गलाब बोरैबा जाथारलै माने बिउटिफुल आरो साफाथार
होमबा लिपस्टिक लायाबाबो जारौरौ नुखायो आंना बुस्थुफोरखौ बेनिखायनोथ' आं 3000 दामनि मबाइल बायदों आरो ओरैनो बायदोंमोन आरो आबो नोंलाय मानोथो देलायदों काजलबो लागायदों माथो नोंलाय लाबाय आरो ओरैनो गोदोथ' थांसै गोदो होमबालाय दे जाबायना आब' थिखांसै आं दे दे जाबाय दे र' एबार मिनिस्लु मिनिनो र' जाबाय र' एबार किउट मिनिथारनोसै जाबाय दे आब' एबार आंखौ थिखां जाथ'वाखै दे रेडि ला लाबोग्रोनाय फट'फोरखौ नायनि नै बोरै उथिदों नों रोंदोंना रोङाखै नायनि आया मा मोखाङाल' गुफुर मोदोमा गोसोम उथिथारदों मा फट'बो खेबनो रोङा नोंलाय गावगायनियानो मोखाङाल' गुफुर मोदोमा गोसोम सोम मोदोमा गोसोम मोखाङाल' गुफुर जाबाय आरो खेबसेबाव दे जाबाय दे आबोना एबार मोजां नुदों नुवाखै नायनि नोङो बेफोरबायदि थिखांबावदों मोखांखौल' गुफुर मोदोमखिनिखौ गोसोम बालि फट'बो थिखांनो रोङा बालबो रोङा बेयाव गावगायनिया मोखाङाल' गुफुर मोदोमा गोसोम नालाय बेनिखायनो उथिखागोन ना बेफोरबायदिनो आंनि मोदोमखौ गोसोम होनानै बासिबाय थानाङा दे नोङो पचखौ सेबा जागोन फट'आ मोजाङै थिखांनोबा थिखां नङाबा बुजाबाय आंजों नोंनिया दा मोदोमा गोसोम उथिबा आं दा मा खालामनांगौ नोङो रोङाखै मोजाङै थिखांनो रोङाखै नोङो मोजाङै लाखायाखै मोजाङै ला केमेराखौ दलदनो आबो माबा आं बिदिबा थिखांलालै थिखांनोबा थिखां मोजाङै बिबो बिनानाव फट' थिखांलायसोदों नामा इयो बिबारि आब' फट' थिखांनो फैदों र' जोंफोरो लाफाथि आब'नि गोदान मबाइल 30,000 लादों आब' लाफाथि आब' नोङो गोदान मबाइल बायदों बायाखैहाय आङो मा बायदोंलै बिबारि आब' बायदों ओरैनो थगायदों नोंखौ नोङो बायमारदों मबाइल गोदान लाफाथि आब' बायाखैहाय मा आंनि बयफ्रेन्डआसो बायना होदों सोर बयफ्रेन्ड अबेनि बयफ्रेन्ड नोंनालाय माथो बयफ्रेन्डआनो गैयामोननो दङहाय गोदान जाबाय सप्तानैसो जाबाय माबा आंना बयफ्रेन्डआ जोबोद धोनिखा ओमफ्राय आं होनदोंना आंनि मबाइला गाज्रि मोजां नङा होननाय लोगो लोगोनो बियो बायना होखाबाय आरो आंनो 30,000 दामिनि मबाइल अबेनि मोनामसु होननाय गामिनि मा मोनामसु गामिनि अबेथिंजाय मोनामसु गामि दङ आंलाय माथो दिनैहालागै खोनाफेराखै आंबो खोनाफेराखै बिबारि आब' बे बुहुमा कथक मानसि दं कथक मा जायगा दं मा जायगा गैया नोंसोर मा मोनथिगौ देनाय नामफोरखौ हा बे बुहुमाव लाख लाख करोड़ गामि दङ करोड़ सहर दङ नोंसोर मा सहरफोरनि नामफोरखौ मोनथिजोबगोन गामिनि नामफोरखौ मोनथिजोबगोन आरो नोंसोर खोनाजोबगोन आरो इसेबां गिदिर बुहुमाव आरो जोंफोर बर' मानसिनि संख्याफोरानो 1 करोड़सो दंखायो नोंसोर गासैबो गामिनि नामफोरखौ मोनथिजोबगोन आरो जोंफोर बर'फोराबो 1 करोड़सो दंखायो बारगोनसो खोना 1 करोड़निबो थादो बिबारि थांसै जोंफोर थुदो गथ'खौ थुदो नै नोंनि मबाइला ला आं दानो थांथ'वा मानो थाङा लोमजानाय मानसिया बेफोरबायदि थायो नामा हा आंलाय अबाव लोमजायाखै नोङो हा गथ' लोमजायाखै थगायफ्लानो फैदों थुनोबा थु न'आव नङाबा नों आंजों बुजाबाय थ' होनदों पुचुखौ आगैना जेबो केन्सार बेमार जामाराखै खोनालै आरो लाफाथिनिया माथो दाखालिल'सो गोसोथोनाय गैया माबा गैया होननानै गाख्रबसोदोंमोन ओमफ्राय माला बयफ्रेन्ड बानायखो माला गोदान मबाइल होखो बेबो 30,000नि आंनि हरनाय फैसाजोंथ' बायाखै बियो आरो फट' उथिफुनाय टाइमावनो मानो आंखौ नुनाय लोगो लोगोनो थांखो बियो नंमारगौ बियो आंनि फैसाजोंनो मबाइलखौ बायमारदों खोना र' आं पुचुकुनायाव सोंथारगोन दिनैनो सोंगोन आं गिनानै नोङो खारदोंना लाफाथि
आं थांबावनि र' नोंसानियाव आंनिनो गोरोन्थिलै आं लाफाथिनो मानो होनांगौ दिनै लाफाथिखौ मानो फोथायनांगौ लाफाथि बायदि मानसिखौनो सोरबा फोथायो आरो गाज्रि होनना मोनथिनाबो आंबो थाय र' थांनि र' आं नङाबा न'सिम थांला दे आङो पुचुकु आगैखौ बेयावनो लिंहरनोसै फन खालामनानै दालागै मोनहैबाय खोना र' बिसोरनाव हेलौ बिबारि आब' माबा पुचुकु आगै नोंदि सानसेखालि जोंहानाव थाइगिर नागिरहैनाया होनबानि टाइमाव थाइगिरा गैथ'वामोन माने थायथ'वाखैमोन दा थाइबाय आगै आमदानि जाना दङ फैलायनि नंगौ बिबारि आब' होनबा लायनि र' आं मा जानो लुबैना दंखायो दे अब्लालाय फै नै आं थाङाखैयानो आङो थिंथिं बिफां खाथियाव दङ होमबा आब' नै थांगासिनो र' दे फै आगै आंनि बाबै लाफाथिया आंनि फैसाजोंनो बायमारदों जोंहानाव थांखालिल'सो बुंदोंमोनलै आंना बयफ्रेन्ड गैया होननानै दसेनो बयफ्रेन्डानो ओंखारलायबाय आरो मोनामसु गामिनिनो मालाय अबेथिंजाय मोनामसु गामिलै सोंगोन र' आं मानसिफोरनियाव अबावबाफोर मोनामसु गामि दङ नामा होननानै बारि आब' मोनफैबाय थुदे थांसै मोनफैबाय आगै पुचुकु आगै नों मा लोमजामारदों नामा मानसिया लोमजायाखै लोमजायैया बेसेबा गोबाव जाबाय आंनिया ओमफ्राय मालाबाफोर डक्टरनाव थांनायमोन नामा नों आगै ओहो थाङाखै आब' आंना जेबोआनो जायाखै मानो थाङो डक्टरनियाव लाफाथि आब' नंमारगौना नंमारा केन्सार बेमार जामारदों पुचुकु आगैया औलै बिबारि आगै डक्टरानो बुंथारदों पुचुकु आगैया केन्सार बेमार जादों होननानै माने पुचुकु आगैया लोमजाबाय थादोंमोन ना बेनिखायनो जोंफोरा लोमजानायनि थाखाय मेडिकेलाव लांदोंमोनलै सानसे ओमफ्राय बेयावनो डक्टरा मोनथिबाय आरो थेवब्लाबो जोंफोर पुचुकु आगैनो खिन्थायाखै ओरैनो लोमजादों सानदों बियो बिबारि आब' मा जाखो जेबो जायाखै पुचुकु आगै नोंना दुरबलबो जाथाराखैना मानसिया दुरबल मोनाखै आं नुवाखै मोदोमसो ओंखारदों आं एसे ओमफ्राय खानायफोराबो गथाराखै न ओहो गवा आंनिया ओमफ्राय पुचुकु आगै नोंनि लोमजायैया खैदिनसो जाखो आब' आंनिया लोमजायैया दिनै 5 बोसोरसो जाबाय खोना आं लोमजाथारा मानोमोन बिबारि आब' नोङो आंखौ लोमजानाय रखम नुदों नामा बेमारि रखम नुदों हामनाय नुदों आंखौ नुवाखै माने नोंसा आब'आ लोमजादों होनना बुंदोंना बेनिखायनो लोमजामारदों सानदों आं लोमजायाखै बे आब'आ थगायदों ओरैनो बुंलाबायदों मानोबा थगायदों बे लाफाथिया साला आंखौ थगायमारदों मबाइल आंबा आंनि फैसाजोंसो बायदों बियो पुचुकु आगैना जेबो केन्सार बेमार जायाखै र' दिनै आं जेबो बुंथ'ला मानो होनबा पुचुकु आगैया दिनै थाइगिर लांनो फैदोंना बुंबाथाय बोरैबा जागोन खोथाया नाथाय गाबोन आं न'आव थांनानै गासिनोबो सिगाङाव बुंहैगोन गासिनोबो सोंगोन आं पुचुकु आगैया केन्सार बेमार जामारदोंना जामाराखै होननानै बिबारि आब' थुदे मा सानबाय थादों नों दिनै थुदे आगै थुदे